जोंनो जिबायदि सुबिदा होबाय दिनैनि इउपिपिएल सरकारा आरो बे इउपिपिएल सरकारखौ जों खुनु पयेन्ट गारनायाव गैया होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमान होबाय। सोर बुथ कमिटिनि आन्दाराव बेसेबां भटार्स दं इउपिपिएलनि भटार्सफ्रा बेखौ लानानै दिनै मेला जादों आरो मेलानि दारै जों मोनदांनो हाबाय दिनैनि दिनावहाय मानास सेरफां समष्टिया एखेबारे जे जिखुनु मुहुर्तआव इलेक्सन जाबादि देरहागोन बे रोखा जादों। खाना माख्रा आरो कालामाथिनि जिथु अबस्था जोबोद दुखुनांथाव अबस्थामोन। सुबाइजार ओनसोलाव बे मोनसे तान्डब सृष्टि खालामदोंमोन। जि जायगायाव दैमा गैया, जि जायगायाव दैनि नाला गैया, बे जामाजों दै लामा खालामनायनि बेबस्था जाबायमोन। नाथायबा दिनैहाय बे सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफोरनि गाबख्रावनायखौ खोनानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंखौ बिथोन होनानै बे जायगाखौ इन्सपेक्सन खालामनानै थाबैनो मावनानै हो होननानै बिथाङा आंखौ बिथोन होदोंमोन आरो बे बिथोन बायदियैनो आङो सान मोना दुनियानि बेयाव लेबार ट्रेक्टर जेसिबि पगलेन लानानै जों खामानि मावबाय आरो दिनैनि आधुनिक जुगजों जोङो बे सिस्टेमजों दिनैहाय बेयाव बल्डार फिचिं होनाय जाबाय। बे बल्डार फिचिंनि उनावहाय जि प्रटेक्शन खालामनाय जाबाय बिनि उनावहाय दिनैनि दिनावहाय बे दै लामाजों माने दाउ लोंनोबो दै फैलिया। गतिके बे जायगाया सिकिउर जाबाय, मोजां जाबाय, बे दैया ओरैहाय फैला होननानै जों बुंनो हाबाय। जोंनियाव सबसे गिदिरसिन जोंनि एसेपमेन्टआ जाहैबाय जोंनि बेयाव हाग्राजों नांजाबनानै थानाय मोनसे एकदमबारे सा ओनसोलनि मोनसे समष्टि। शिक्षानि बेबस्थाया खोब गाज्रि अबस्थामोन, नाथाय दिनैनि दिनावहाय शिक्षानि अबस्थाया गोबां मोजां जाबाय आरो बेजों लोगोसे नैबे खाथियावनो नांजाबनानै थानाय जोंहा मडेल डिग्री कलेज जों एबार मोननो हाबाय। बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव, जोबोद मोजां जादों आरो बेजों लोगोसे आं जिहेतु बड'लेण्ड हेन्दलुम मिसन आरो हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि सासे EM आरो बड'लेण्ड हेन्दलुम मिसननि आसनिनि जुरैहाय आंनि जायगायाव आङो मेक्सिमाम आइजोफोरखौनो दिनैहाय फोजानानै गावनि आथिङाव गसंहोनायनि बेबस्थाखौ आं खालामनो होबाय आरो मानास सेरफां समष्टिनि मेक्सिमाम माने आखाइ हिसानसालि दानो जों जिथु दाग्राफोर बिसोर दिनैहाय बरायनानै लाबाय आरो बिसोर बुंबाय, बिसोर ओरैखायै बुंबावबाय जोंनो जिबायदि सुबिदा होबाय दिनैनि इउपिपिएल सरकारा आरो बे इउपिपिएल सरकारखौ जों खुनु पयेन्ट गारनायाव गैया होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमान होबाय। सोर बुथ कमिटिनि आन्दाराव बेसेबां भटार्स दं इउपिपिएलनि भटार्सफ्रा बेखौ लानानै दिनै मेला जादों आरो मेलानि दारै जों मोनदांनो हाबाय दिनैनि दिनावहाय मानास सेरफां समष्टिया एखेबारे जे जिखुनु मुहुर्तआव इलेक्सन जाबादि देरहागोन बे रोखा जादों। नट अनलि मानास सेरफां समष्टिल' नङा, दिनैहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद दोलो ल' नङा, सारा BTC आवनो शक्तिशालि मोनसे राजनिति दल जाबाय होननानै दिनै प्रुभ जाबाय। गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।